माबायदि जादोंथाय रागोना रायाखैथाय खान्थाला गोरलैसो हेलौ लोगोफोर आंनि फिन मोनसे गोदान भिडिअ गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनैबो खेबसे बरायहरबावलायबाय आरोना ओमफ्राय आसा खालामो गासैबो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ दिनैहाय मोनसे भिडिअ लाबोलायनोसै आरोना आं लोगोफोर दिनैनि भिडिअआनो आं दिनै मा भिडिअ देखायलांबाय थानाय जायो नायलांबाय थादो आरोना लोगोफोर थ'थ' बिदिब्ला लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ आं स्टार्ट खालामलांसै जाखो मामि बाबुआ रायदों हामा नायदों बाबु नैनिफ्राय गथ'फ्राबो सानैजों गामियाव दंफैयो आरोना जोङो आयौ मानोबा रागा जोंदों जोंहा मामिया फै बेनिफ्राय नै जोंहा दाउ जानोसैलाय दिनै नै बुथारखांबाय नै थैया ओंखारलायदों नै लकेल दाउ आरोना न'निफ्राय लाबोफाखादों जोङो नै बेनिफ्राय जानोसै आरोना संनानै दिनै आरो सानफ्रामबो दाउआनो दाउ जागासिनो दा मानि फैदो मामि खान्थाल जालायनोसैलाय नै लोगोफोर एकदमबारे खान्थाल हानदोंमोन आरो बिफाया दाहाय लांफानो होननानै जानो दावरावथार जालायबाय आयु रानि इयावसो जिरायलायबाय नोङो खान्थाल दाननो गोनाङावसो खान्थाल गंसेयालाय इथिंजाय दे खान्थाल दे इयाव दे मा दे इयाव दे आं संगोन दे होमबा ओंखाम जाया गारा खान्थालखौनो जाग्रोखानोसैनो नै एसे दानना होनोसै आं गथ'फोरनो माबायदि जादोंथाय रागोना रायाखैथाय खान्थाला गोरलैसो राबाय नै मोजांथार नै गोमो जालायनाय राबाय थावलायनि र' बाबुआ दहाय मटर साइकेलाव अखा सिजाबोजोबदों जोंहाना लंपेन्टआ सिजोबनानै नै गामसा गाननांबाय रानिया जिन्सलाब मोनि जि जाखाबाय नालाय मोननायसोना जोंनिया हारसिं लाना जालाबाय थाबाय नै दानिया खान्थालखौ जिनखांनानै लाबाय आरोना नै थोरसियाव ओमफ्राय माखासे जिन्स्लाबदियानो नै जानो आथुर जाबाय नालाय जाग्रोनोसै होथारदों बाबुआ अरखा जोंहाना दानिया जोङो बानलु संख्रिजों जागोन ना बारा जाया आरो ओरैनो मोनसे मोननै ओंखाम जायाखै नालाय खान्थालफोरखौ नुवाखै जाखांजोब्बाय नै जोङो जिन्नाय खिनिखौ थोरसियाव गैला गरसेल'सै नै हायाव गोलैनायसोमोन रानिया थिखांना दोनदों ओमफ्राय जिनिया दंबावो आरो बेनिफ्राय नै दाउ गोदालायबाय आरोना दाउखौ गोदाबाय नै दानिया ओंख्रि संनोसैलाय लोगोफोर नै दाउ बेदरखौ सुखांनानै लाबाय बेनिफ्राय नै आलुजों संगोन आरो बेनिफ्राय नै दायो थावाबो गोबाय साराय जानबाय नालाय थावबो होखाबायमोन आङो पियासखौ सारायनोसै नै लोगोफोर आंनि दाउ बेदर ओंख्रि संनाया मोनबाय आरोना नै जानोसै दानिया एसे बिदै जेब दोनबाय नै माबा बेलेग ओंख्रि सङासै दे आङो दालि ओंख्रिबो जानासै बेनिखायनो माने आं बिदै एसे दोनबाय आरो नै ओंखाम जानो खुरबाय आरोना नै ओंखाम जानोसैलाय रानियाबो जिरायबाय नै बिदाखौ होसोथिंगासिनो दङ डिस्टार्ब खालामनायनि हे दलद थादो दे जादो दे जाबाय दे हाराया जि मेवो बेनाव दलद थादो जानोसै नै दानिया लोगोफोर दाउ बेदर ओंख्रिया ओमफ्राय बानलु सिब्र' नै जेबो गैया बेलेग ओंख्रि बेखिनियानो आरोना जानोसै दाना जाबायानो नै इसोर जागासिनो दङ आं भिडिअ रेडि खालामगौ मानि जाबायानो ओंखाम
ओंखाम जाखांलायबाय आरोना लोगोफोर नै इनिफ्राय ओंखाम जाखांनानै जा औ रानिया उन्दुनो लुबैथारबायनो नै गाबबाय उन्दुनो लुबैथारबाय मामि दुनसै नै दानिया रानिया नै जोंहा दुनसै मामि फैदो लोगोफोर दायो नै दसे जिरायलायबाय आरोना उन्दुना सिखारनानै रानियाबो सिखारबाय उन्दुनानै नै इनिफ्राय गथ'फ्रा माने नै ओरै सावजोबलायनांबाय थाम्फैयानो दहाय अखा हादोंमोन नालाय बिनिखायनो माने जि थाम्फै जाजोबनानै दं आरो जायगाया रानाखै सिथ्लाफ्रा हाब्रु जाजोबदों नै जोंहाना नै माबाया धुपखौ गंथाम मानि सावनांदों ओइ रानि हाब्रुआव गोलैगोन मामिया सिखारनानै गेलेगासिनो नै इनिफ्राय इनिफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय इनिफ्राय जाय आंनि चेनेलाव गोदानै नायदों साबस्क्राइब खालामनानै होदो भिडिअखौ लाइक शेयार खालामनानै होदो आरोना अननानै बाय बाय बिदिब्ला लोगोफोर